दिनै 18 सेप्तेम्बराव जि क'क्राझाराव जि मोनसे जाथाय जालांबाय जोंसार मोसाहारि आरो जि जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ जि फेक एनकाउन्टारनि मुङै ULV साजायनानै जि आसाम पुलिसा जि गावथारबाय बे गावथारनायनि हेंथायै बिथांमोननि जि थार बिजिरनाय मोननांगौ बिथांमोननि थाखाय जि थार बिजिरनाय मोननांगौ बिनि थाखाय जोङो दिनै बरमा फरायसालिमानि जि सिथ्लायाव आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसेनो बिथांमोननि जि सोरगोआरि जिउमा बे जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो बिनि थाखाय जोङो गसाइनि सेराव आर'ज गाबनाय जादों बे आलारि बाथिखौ फोजोंनानै। दा जियानो जादोला जोंनियाव बे फेक एनकाउन्टार जानाया दिनैनिल' खोथा नङा, आगोलो गोदो गोदायनि जों उन्दै समनिफ्रायनो बे बुस्थुखौ खोनाबोखाबाय थादों। दा बिदि आगोलनिफ्रायनो जेरैबायदि जोंनि हारिनि लाइमोनफोरनि सायाव जेरैबायदि फेक एनकाउन्टार सोलिनाय बा नंखाय गावनाय जि सोलिनाय बे सोलिनाया आगोलनिफ्राय सोलिबोबाय थादों। खिन्थु बेखौ दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो बा जोङो बर' हारि हिसाबैबो जेरैबायदि जों दाबि खालामबोबाय थादों, थेवबाबो जोंखौ गभर्नमेन्ट बा जोंनि आसाम सरकारा आगोलनिफ्रायबो जोंखौ बारा मा होनगोन बेखौ मोजां नोजोरजों नायबोआखै होननानै जों बुंजायो। दा थिग बेबायदिनो नै देग्लायबो नै थांनाय जि 18 खालाराव जालांबाय बे खालाराव जालांनायाबो जों बिनिनो मोनसे पार्ट होननानै जों सानजायो। जे जोंखौ दिनै बारा मोजाङै नायि बे नोजोरा दाबो दङ होननानै आं सानो। दा बिनि थाखायनो जोङो बरमा दख्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेनो जों दिनै बरमा कलेजनि जि स्टुडेन्ट इउनियन लोगोसेनो बरमा कलेज बर' स्टुडेन्ट एस'सियेसन जों जयै लोगो नांनानै दिनै बे आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसेनो जों मोनसे दाबि खालामनो सानो जि दाख्लै 18 सेप्तेम्बराव जि मोनसे गावथारनाय जालांबाय बे गावथारनाय जालांनायनि जाहाथे थार मोनसे बिजिरनाय मोनो। लोगोसेनो बिथांमोननि जि न'खर बे न'खरा जाहाथे मोजाङै मोजां सोलिलांनायनि थाखाय जि माबा मोनसे मोननांगौ बेखिनिखौ जोङो सरकारनि सेराव दाबि खालामो आरो बिथांमोननि जि गावथारनाय बे जाहाथे मोजां न्याय मोनो थार बिजिरनाय मोनो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनै बुंनायखौ बेखिनियाव फोजोबथ'बाय। जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि बिसोर उल्टा पानि जाथाय जानाय जाहाथे पुलिसजों बुथार जादों बेखौ दाबि दैखांनानै दिनैनि जिथुनिखि हाबाफारि लादों केन्डेल फोजोंनाय हाबाफारि बे हाबाफारिजों आं बेखौनो बुंनो नागिरोदि जे बिथांमोन सानैया जानखि जिउ गोमाबाय दा पुलिसफोरनि बायदिबाथ' एनकाउन्टाराव जों जियानो जाथों मोनसे सन्देह धरन होनना बुंदों आरो बेखौ जिहेतु सन्देह दङ थार बिजिरनाय नागिरनानै एबसुआ दिनैनि बे जिथु केन्डेल फोजोंनाय हाबाफारि थार बिजिरनाय नागिरनानै दाबि दैखांदों जे बिथांमोना माबायदि होथो बेनि थाखाय थार बिजिरनाय नांगौ। दा जियानो जाथों बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो बिथांमोननि जानखि जिउ गोमानाय बेखौ जोङो गोथौयै दुखु फोरमायदों आरो सानदों जोंनि लाइमोन सेंग्राफोरा बिदि आरो थैबावनो नांलिया। बिथांमोन सानैया जानखि थैबाय जिउ गोमाबाय बिथांमोनानो जोबथा जाथोंसै जेन बिदि आरोबाव जोंनि बर' फिसाफोरा जोंनि लाइमोन फिसाफोरा जाहाथे थैबावलिया। आं बेखिनिखौनो गसाइनि सेराव आर'ज गाबना आं बुंनायखौ फोजोबबाय।